नोंसा हाया होमबा नोंसानि नङा इयो हा गैखाथारा नोंसा ए सानैबो फरायाखै बिदिजों बोरै जानांगौ जाखो एकदम फालो फालो फैथारो नामा मालाबा मासे मालाबा मानै मालाबा फालो बिराद उपद्रब जायो नामा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो खनसे बरायफैनाय थाबाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो थाखाय आखायाव लादों आरोना बे भिडिअआनो जाहैबाय जायगाखौथ' आं एक्जेक्ट दा बुंनो हानाय नंला थेवबो भालुकफुंनि एसे फैनानै नैबाव एकदम बर'फोर बिराद समायना रमायना जायगायाव बर'फोर रायजो जानानै दङ आरोना ओमफ्राय नैबे आंनि उनथिं नुहुरनाया भरालि दैया बे भरालिमोन ना भरालि दै ओमफ्राय नैबे उनथिंजाय आंनि उनथिंजाय नुहुरनाया नैबे जाहैबाय बाथौ मन्दिरमोन दै बेयाव खुख्लानानै बेवहाय नैबेबायदि अबस्था जाबाय खोमा ओमफ्राय बिनि थिग ओमफ्राय नैबिथिंजायनो बेफोरथिं सोब बेफोर गासिबो बर' गोजा दै ओमफ्राय बेजों लोगोसे गोबां माने नायथाव जोबोद समायना समायना बर' गामि दंमोन आंनि माने बोथोरा एसे मोनाबिलि जानानै नोंथांमोन गासिखौबो देखायनो हायाब्लाबो जेसेबां हायो मोनाबिलिसिमब्लाबो नोंथांमोना देखायगोन आरोना नोंथांमोना नाय बर'फोरनि बिराद मोनसे मोजां भिडिअ आरोना आं दहायनिफ्राय लानो सानदोंमोन ओमफ्राय माखासे सुबिदा उसुबिदानि थाखाय आं नोंथांमोना देखायनो हायाखैमोन आरोना नोंथांमोना नाय दै बे भिडिअखौ जा बोरै बर'आनो ना हारियाबो गासिबो बर'आनो ना मा गामि होनो बेखौ बियो सनायस्रि 8 माइल आच्छा 8 माइल सनायस्रि ओमफ्राय बेसेसो गामि आरो बेसेसो गामिया बेसे गिदिर होनदां गामिया खै गरसो दं बे गामि बरा बेसेसो न' दं न'निया 18 बे गामिया बेनिफ्राय बेखिनियावल' ना बेथ' गासिबो लाइन बर'आनो गोजा बेयावथ' बेलेग जाथिथ' गेजेराव गैया नङा होमबा फुरा बर' गोजा आंबो दहाय नुलांजोबखादों ओमफ्राय नोंसोर खेथि मावना बिदिनो दखान होयो खेथिबो मावो दखानबो होयो ओमफ्राय बेखौ दा नोंनि दखान होयो मा दखान होगोन बेखौ जेनेबा आं बेखौ बिदिनो फिथाइ सामथाइनि आच्छा जोबोद मोजां माने जोंनि बर'फ्रा खेथिजों लोगोसे बिजनेसखौबो नैबे जिथुनाखि ओरै भालुकफुं थांनाय लामा ओरै सायदुवा थांनाय लामा बालिपारा थांनाय लामा बेवहाय गोबां माने बिदिनो बिजनेसनि खेथ्रआव सोलिगोन आरोना आंबो दा गोसोखांबाय थादों बिराद सोलिगोन थ' आदैमोनहा बेबायदि नङा होमब्ला ओरै माखासे एसे खबर लालांबावनोसै आं थाथ'दे दे माबा फिसा फिसाना बेलेग आदि लिङो दे थिग दं मोजाङै मोजां था दै नैबेबो ना बर'नियानो आं एकदमबारे गगामुनि नैबे दखानाबो जोंना बर'नि बेवहाय माने बर' रायजोसो दै एखेबारे बर'आनो सोलिजोबो बेयाव गुबुन जेबो सोलिया दखाना सोरनि दखान मालिक ओरैजाय हटेलबो ना सोब मोनजोबगोन बेवहाय साहानिफ्राय लानानै मेथाइ नोंसोरलाय दखानि ना साहा लोंग्रा मादैमोना नोंसोर सानैजों दखानि ज' होदोंना मा गामिनि नोंसोरो सनायस्रिनिनो ओमफ्राय नोंहाबो सनायस्रि बेलेग गामि नोंसिना ओरै मा गामि ओरै सनायस्रि बारन बेहेर गामि ओरैबायदि मोजां नामफ्राबो माने बर'नि गोजा नङा होमबा सनायस्रि ओमफ्राय बेहेर गामि ओमफ्राय खाथियाव मा गामि दंबावो ओरैनो डिमापुर ओरैबायदि डिमापुरनिफ्राय खारबोनाय खोमा गासिबो डिमापुरनिफ्राय खारबोनाय खोमा मोजां गामिया नैबिजों ओरै हाबलांबा मोनो आरोना नैबेनो ओरै हाबलांबा मोनो जोबोद मोजां बेखौ आं लाखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबावबो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय नोंथांमोनहा नैबाव भिडिअआव बोगोन नामा नैबे थारखौ नुदों फिसाथार एकदम लिं दंलांजोबो बे जाहैबाय मानि थाखाय होदों होनोबा आंथ' खोन्थाला आंथ' मिथिया जोंहा मादैनाव सोंसै दखानि बे थारखौ मानि थाखाय सोंदों एसे खोन्थाना होदो मैदेर फैनायनि मा बबेनिफ्राय फैयो ओरै लामानिफ्राय फैयोना बेनिफ्राय थाङो हाग्रानिफ्राय ओरै जेनेबा ओरै सिंथिं गैया आरो ओरैनिफ्राय सोनाबनिफ्राय गैया नामा इयो सोनाबनिफ्राय गैया बे हाग्रानिफ्राय ओरैनिफ्राय फैयोना ओरैनो फैबाय थायो नामा गामियाव बारो आरो माने एकदम फालो फैथारो नामा मालाबा मासे मालाबा मानै मालाबा फालो बिराद उपद्रब जायो नामा बिदि जायो जानायाथ' दा सिजन जाबायना माइ जानो फैयो माइनि सिजनखाय फैयो जोबोद माने खस्थ' खेथिफोरखौ बिराद जायो नामा माइ ओरैनो खेथिफ्रा बेसेसो गायो ओरैनो जेनेबा गायग्राफ्रा जोंना सोरबा 12 बिगा सोरबा 10 बिगा मोजां जायोना खेथिफ्रा ओमफ्राय बेजों लोगोसे खेथि गायनायजों लोगोसे बिजनेसबो होयो नङा होमबा जोबोद मोजां ओमफ्राय गामिफ्राव बिदि साख्रि बाख्रि मावनाय दं नामा मावनाय गैया साख्रि सोरबा आबादारि गोजा
ओमफ्राय मोनसे इम्परटेन्ट खोथा जाहैबाय बेथ' न' गोदानसो मेन न'आ बबेहायमोन गोदो आंनिया गहपुराव गहपुराव थिग আছে ओमफ्राय गहपुरा मा खारनाव बिदि खारबोनो गोनां जाखो बेयो गहपुरनिफ्राय बेयाव माने हासबेन्डआ थेलामारानि मोनसे न' आदसा आदसा ओमफ्राय दैमाया खुरखानायखाय बेयाव खुरखानाय थाबायनानै थाफैबाय बेजों लोगोसे नैबे जाहा मादैनि दखाननि थिग नैबे भिउसखौ नाय नोंथांमोनहा दैलांखाय दैया एसे गुबुंले जादों दानि सर्ट मोननैसो लाबाय बे ओमफ्राय बिनि आं दानि खोन्थानाया बाथौ मन्दिरा बेनोमोन नङा होमबा नैबेनोमोन नङा होमबा बाथौ मन्दिरा गणेश मन्दिर सिजौ नुलायनायखाय बाथौ मन्दिर सानदों आरोना थ' सर्टआ बेखिनियानो ओमफ्राय ओरै हाबलांबावगोन ओरै बर'आ गामियानो गोजाना ओमफ्राय ओरै नेक्स्ट बर' गामिया मा नाम डिमापुर माइबं बर' रायजोखौ नाय नोंथांमोना ओरैबायदि मोजां आं दानि नायबोखादों जानो हागौ अरिजिनेल नङा थेवबो डुप्लिकेटबाबो नाय नोंथांमोना बर' गामिनि नामफ्राथ' एकदम ओरैबायदि पियर बर'नि खुनु माबाया सोलिया बेवहाय गुबुन जाथिनि गुबुन माने जोंनि बायदि जानला मोनला नामा सोलिया फुरा बर'नि ओमफ्राय मोनसे खोथाखौ सोंनो बावबायलै बे दा सोंनोसै खोमाथ' नैबे गामिखौ नाय ओरैबायदि डेन्जार मोनसे नैबे न'खरसे दं ओरै थांबा गामि मोनगोन दै टाइमा बिनि थाखाय हाबहैथ'ला नैबे न'खरसेयाव हाबहैनोसै आं बर' रायजो मा गामि बेलाय मा गामि होनो नोंसोर गामिखौ ओरैजाय सानजाया ओरैसोना बाथौखौ आं ओरैसो बायदि मोनगासिनो सानजाखौ बाथौखौ आन्दायबाय एखेबारे गगामुगनि ओमफ्राय माबायालाय बबेथो डिमापुर होननाय गामि दंमोन बबेमोनलाय थाबोबाय जिरायथ'ला दे नांसिगोन ओमफ्राय नोंसोरना गामिया मा दंलाय दैफांगुरि न'खर बेसे दं ओरैनो बे न'खरजोंनो गामि दरसे बिथोराव दं आरो ना 65 गगामुगनि औ ओरै फैगासिनो जोङो फैयै फैयै नोंसिनावबो एसे हाबलांसै होननानै बर'फोर गोजा नालाय बेयावथ' कन्टिनिउ बर'फोर गोजा नङा होमबा गहपुरनि बेवहाय हाबा जाफैदों आरो ना मालिकआ मा मावो ओरैनो थिग আছে जेबो नङा जायखिजाया खामानियाव बेस्थ' नङा होमब्ला ओमफ्राय बेवहाय खेथि बाथि मावा खेथि फोथाराथ' जोंहा ओइथिंजाय ओमफ्राय दा गायनोनो हायाखै हनैथिंसो रायजोनि देग्लाय अखाफ्रा माबायदि अखाफ्रा मोजाङानो हदा खेथिफोरखौ गायनो हादों आरो ना थ' बेवहाय बर' न'खर हिसाबै बेवहाय बेबायदि आरो ना बाथौ फुजि बिथांमोना ओमफ्राय बारि बागान देग्लाय जेबो मैगं मैला गाया इसा मानसि दंना बिसिनावबो हाबोनि र' बेवहाय माने गोबां दावगानायबो दं गोबां बेबायदिनो मोजांबो न'खर मोजां न'खर बिजनेस होनानैबो जादों माखासे माने बिदिनो सोलिनो एसे खस्थ'फोरबो दं नालाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नोंसिनाथ' माबा गैयालै आयरनथ' गैया दैया बिराद साफा माने दैया ओमफ्राय बेजों लोगोसे नै बिसिनाव हाबबावनोसै आङो मानसि गैयाथाय माथो साबमारनोसो गैयाना बेबो न'खरसेमोन साबमारनोसो ओमफ्राय नै बेजों ओरैबायदि मोनसे मोजां भिउस ना ओरैजाय हाजो ओरैबायदि हाग्रा गोजा ओमफ्राय गामिया नैथिं दैफांगुरि आरोना ओरैजाय दैफांगुरि होननाय गामिया ओरैजाय न'फ्रा बेबायदि माखासेफोरनि आरोना सोबनायाबो बिदि नङा माखासे एसे सोलिनो टेकफ्रा बेबायदि न'फ्रा बेबायदि अबस्था दङ दैफांजुरि भालुफुं होननाय गामियाबो जोबोद माने खारबो गोदान बायदि हादान बायदि गोजा आरोना हादानाथ' एक्सुवेलि हादान नङा बेवहाय हादान बायदिद्रायबो नङा माने गोजौ गाहाय जोबोद माने जायगाफ्रा एखेबारे हाग्रा बारि नायनो लागा ओमफ्राय नैबेयाव सानैसो नुहुरदों बिसोर सोंना नायनो एसे नोंसोरबो दैफांजुरिनि नोंसोरबो दा सानैबो दुइजन फैनायखा बर' नङै ना र' रायलायनि दसे नोंसिना गामिया मा गामि निजोमपुर रायलायला होमबा दे आं एफा गोजाननिफ्राय रायलायनो फैबा जोंना बर'फ्रा बिदिनो लाजियो रायलाया आं एसे माने जायगानि सोमोन्दै मिन्थिनो नागिरदोंमोन मिन्थिनो लुबैदोंमोन जे नानिमोनजोंसो रायलायनोसै आं
बेथ' बेनो आरोना जोंनि बिब' बिनानाव बिदा फंबायफ्राबो एसे उफाय गैया माथो खालामनो माखासे गोदान गोदान एसे दङ बिसोरजों रायज्लायनोसै माने गायाव फ्राय मानसियानो गैया दै देलाय मामोनलाय मा दैफांजुरि दैफांजुरि गामि मा क्लासाव फरायखो ओरै फै खोन्थाफै सानैबो फरायाखै बिदि बोरै जानांगौ जाखो हा स्कुल थांदोंमोन ओमफ्राय गारबाय मानिफ्राय गारखो क्लास 6 निफ्राय उफ बिनिफ्राय आरो दुखुनांथावसिन मा खोथा दं ओमफ्राय जोंहानि सासेया एक्सिडेन्ट जादोंमोन नालाय एक्सिडेन्ट जानायाव आथिङा बायबाय बायाखै आरो जेनेबा रजनजों अपारेसन खालामनाय जाबाय औवा हाबनानै बेनि थाखायनो स्कुल गारनांबाय आरो दा स्कुला अबेहायमोन बर'ना असमिया मिडियाम हातिगिदाव अब्लाबो असमिया मिडियामब्लाबो ओरै बर' मिडियाम स्कुल गैया मोनसेबो दं गोजानथार जायो गारि भारा नङाबानो थांनो हाया आरो बिनि सायाव साइकेलबो गैबावासो गारिजोंसो थांनांगौ फुंनि 8टायाव ओरै हातिगिद साइड गुवाहाटि थ' बिराद गिदिरथार प्रब्लेम खोन्थाबाय आंनो ओरैबायदि प्रब्लेम दा लेंग्रा जानानै खै बोसोर जाखो बियो क्लास 6 निफ्राय सासे हिन्जावसा गथ'आ फरायनाय गारनाया ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा माने लाजियो बेस्रा माने हिन्जावसा गथ'फ्रा नालाय लाजिबाय एसे ओमफ्राय बेजों लोगोसे सुबिदाफ्रा न'फोरनि माबा मोनगोन मोनाखै सरकारि जेबो सुबिदा मोनाखै सरकारनिफ्राय रेसन कार्डल'सो मोनो ओरैनो मा पन्सायतआव गोलैयो नोंसिना पन्सायत दंना गैया पन्सायत गैया बेयाव ओमफ्राय हातिगिदावसो पन्सायत जाथ'वाखै कारेन्ट फैयाखैनो कारेन्टबो गैया ओहो नोंथांमोना नैबाव आं मोजां जुमिं खालामबा नैबाव मेन लाइन कारेन्ट गिदिर गिदिरखौ नुहुरगोन दै बैजों आं मेगनजों नुदों नोंथांमोना माबाजों नुनाय नङा नोंथांमोना बे फिसा नुदों नैबे मेन लाइन कारेन्टआ बेयावनो दं खिन्थु नै बिसोर गामियाव बेबायदि कारेन्ट गैया दै कारेन्टनि खुनु सुबिदा गैया ओमफ्राय सरकारनि न'बोथ' मोनखायाखै नङा होमबा जेबो सुबिदा गैया कन्ट्रलनि माइरं थ' बेबायदि रायजो जानानै दं फारसेथिं बेजों लोगोसे ओमफ्राय गथ' गथायफ्रा आंनिया माबा दा साथाम दं साथाम फरायाखैना रावबो सासे फार्स्ट इयार थांबाय ओमफ्राय गुवाहाटियाव थायो डक्टर सोलोंगासिनो दं थिगासे बे एसे सिक्सआव थाबाय सासेखौ हाबा होबाय गेजेर सासे गहपुराव ओमफ्राय दा बाबु सासे क्लास 4 मोनबायमोन थांगासिनो स्कुलाव दे थिग दं मोजाङै सोलि नङा होमबा दे थिग আছে थाथ'दो आङो नै बिस्राखौबो खबर लानोसै नङा होमबा एसे ओमफ्राय बिदि बारि बागान गयफोर गायाखै गायनाय जाथ'वाखै खै बोसोर जाखो बेयाव फैनाया आङो 15 बोसोर जाबाय आं गहपुरनिखासो बेयावहाय न' लुनाया बेसे बोसोर जाखो बेयाव न' लुनायाथ' 15 बोसोर मानो गय गायाखै जेनेबा बारि बागान गायनो दैया मोसौआ बोरमाया औवाफोरबोथ' गैया आरो ओरै मैदेर फैयो हाजो खाथि नानिमोन आंजों रायलायनांगौमोन ना दुखु मोनबाय आं इसोर माथो लामायानो गैया थांनो इसिनाव हो बिदिनो थांलाबायो जोबोद खस्थ'यै रायजानानै दंलै बेस्राफोर जोबोद खस्थ'यै रायजानानै दं नै आं बिराद दुखु मोनबाय आरो ना बिराद इसा मानसि दं गैया न'आव ए मादै नै साबेसे दं न'आव ओरैनो साथाम बोराय बुरि फिसालाया मा मावो ओरैनो फिसालाया बेंगालराव ओरैनो खामानि मावहैयो बेसे जाखो गिदिरा फरायाखिसै फरायदों मेट्रिक पास ओमफ्राय बोराया मा मावदों दा बोराया गामियाव फुजारि नालाय लेंना लांफैदों मा गामि ओरैजाय नैजों गामि गिदिराव नै बिथिं नैबे उनथिंजाय नाहर नोंथांमोनहा ओरैबायदि गिलु बालु हाग्रा नाय ओरैबायदि ओरै दावखोलांनाय बे हाजो बिराद गिदिर दै बेयो बिराद गिदिर हाजो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे नैबे नुहुरनाया जाहैबाय भालुफुङाव थांग्रा मेन लामा नङा होमबा ओमफ्राय बिनिनो खाथियावनो बिसोरखौ नुनायलाय आं एसे खौरां लानो होनना फैबाय माने नै ओमफ्राय मादैनि न'खरखौबो आं नुबाय एसे अबस्थाफ्रा नोंथांमोनानो बुंदों नङा होमबा अबस्थाया बेबायदि नङा होमबा ओमफ्राय बेयाव थानायनि सिगां नोंस्रा न'आव बबेहायमोन दिखियाजुलियाव थानायनि सिगां बबेहाय न'आ सिगां बेयावनोखा दिखियाजुलियाथ' गोदानसो ओमफ्राय माने जोंना बिमा बिफाया बेयावनो बेयावनो दा बिदा फंबाय गासिबो बेयावनो ओमफ्राय बे हाया निजा नङा सोरनिथो रायजोनि फरेस्टनिबो नङा फरेस्टनियानो गोलैबायथ' आरो बे नोंस्रा हाया होमबा नोंस्रानि नङा इयो हा गैखाथारा नोंस्रा बिराद दुखुनांथाव दिखियाजुलियावबो हा गैयामोन
बिखाजिलाव दङमोन बिदिनो बेमार आजार जानानै बिदिनो फाननानै फैयोमोन। बेनो जोंनि संसारा बेनो नङा होनबा ओमफ्राय बेयाव दा रायजोफ्रा होबाय नोंस्रानो होनाय बायदियानोथ' जाहैबाय आरो बिदिथ' ओमफ्राय रिजार्भसो बियो औ रिजार्भसोथ' आरो इलेक्सन थेलेक्सन दा दावराव नोंस्रा गोलैयाखै बाब आंनो बेयावनो हादान लानाय नालाय सिख्लायावनो आंनो मोनजोबदों नोंहा नैबे दाथ' दिनैनि दिनाव इलेक्सन जादों बेयाव थाफैनायनिफ्राय हाबा जानायनिफ्राय माने रायजो जानायनिफ्राय माने गैथ'वा आरो दा बै बिटिआर आव इलेक्सन दावराव जागासिनो दं नोंसिनाव नांफैयाखै आरो नोंस्रा गोलैयाखै माने नांफैथ'वाखै माने नोंस्रा बाउन्डारियाव गोलैयाखै होननाय जादों नङा होमबा थ' बेबायदि ओमफ्राय नैबे ओंखाम संग्रा ना बेबायदि अबस्थाया माने जोंनि बर'फोरनि रायजो जानाया नङा होमब्ला ओमफ्राय बिदिनो थाबाय थागोन बे बारि बागानफ्रा बिदिनो हाग्रा बंग्रा माने गायनो हायोब्ला गायनो हाबाय गायनो हायाबाथ' गैलानोसै खेथि बाथिफ्रा माइ जायो मावब्ला दा माइ गायनायफ्रा माइफोर गाया माइआ आदि गायदों आदिसो माजों गायो मोसौजों ना मोसौजों माखासे गायबाय ओमफ्राय ट्रेक्टरजोंबो जोबोद संसारा दुखुनांथाव नङाब्ला बेबायदि थेलेब लेब थेर थेर सोलिनानै दं नङा होमब्ला दे ओरैजाय कारेन्टथ' गैया नोंसिनाबो कारेन्ट गैयाना सलारजों सोलियो जेन थेन सलार गैला माबा बेटारियाबो फिसासो बायना लानो हादों दे न'आव लेखा थेखा फरायग्राबो गैलाबालाय मानोथो नांबावगौ बेफोरलाय नांबावगौ होननायानोथ' जाहैदों दा न'आ बेबायदि अबस्था गैयाब्लाबो जेने थेने फरायदो होननानै बुंबा फेलानो जायाखैमोन गथ'आ बेयाव थाखा फैसानि प्रब्लेम दानि जुगाव थाखा फैसानि प्रब्लेमा नोंसिनि थेर थेर थाइसे थाइनै थाखा खामायनाया बेनो बाहायनायाव जथेस्थ' जाया बेफोरखौ बेबो बुजिबाय खोमा ओंखायनो थांबाय दे नङा होमब्ला मोजाङै रायजो जा जेरै दंब्ला ओमफ्राय नै आं गगामुनि ओरै फैलाय नै बेवहाय नैबेयावबो बिदि थार दं नै बे थाराव कारेन्ट हगारो नामा नैबेयाव नैबे लाइन ओरै थारगार ओरैनो बाउन्डार खालामनानै दोनदों आरो जागोन दे माने हरनि समाव बै हाग्रानिफ्रा एसे डिस्टार्ब खालामो आरोना माने नायनानै एसे एरायलांनायनि आरोना थिग আছে जेबो नङा थाथ' दे बेवहाय जोंनि बर'फोरनि संसारा बेबायदि नैबे एरियायाव माने बिसिनाव ओरैबायदि मोख्राबो फैयोना मोख्रा मैदेरनि जायगा ना दा बिसोरनि जायगाखौनो सिफायनानै थाफैबाय जेब्ला गावसिनि जायगा ना होमबा गावसिनि जायगायाव गावसोर थाखागोन बेखौ जों दुखु मोननानै लाब गैया बिसोरजों मिलायनानै थानांगोन आरोना मिला मिसानि गेजेराव दे जेबो नङा दे आं देखायबाय नोंथांमोननो बे जोंनि न'खरनि बे मबाइलाव नुगोन मबाइल दंना नोंसिना कारेन्ट गैया दा माबा नायगोन नोंसोर मबाइल गिदिर दंना गैया जागोन दे उनाव नुगोन बेबायदि संसारा जोंनिया एसे दुखुनांथाव आरोना जोबोद माने थेर थेर सोलिनानै दं नैबे लामानिफ्राय नाहरबा नुहुरो बेजों लोगोसे माखासे माने जेसेबां हायो आं नोंथांमोननो देखायबावगोन लामाफ्राबो बिदि मेजर लामा गैया नै एकदम सेन्टेन्ससो सोलिनानै दं नै